जोबोद स्ट्रं जोंनि बिपिएफ दोलोआ हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोआ ओरैबायदि स्ट्रं जानानै दं जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलोआ फैगौ 2024 नि एमपि इलेक्शनखौ जोङो गाजा गोमजायै देरहागोन आरो बिनि उनाव नेक्स्ट 2025 नि काउन्सिल इलेक्शनखौबो जों गाजा गोमजायै देरहाहैनो हागोन। हेलो एवरीवन once again वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो बरायहरबाय दिनैहाय बंसिगाव बिसिडिसि यावहाय बंसिगाव प्राइमारियावहाय बंसिगाव कमिउनिटि हलनि सिङाव मोनसे बिपिएफनि बुथ कमिटि दानाय मिटिं जादों। बेवहाय गोबां आलासिफोर डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय नुजाफैदों। लैहोर लैहोर गयारि बिथां फंबाया नुजाफैदों बेवहाय आरो डिस्ट्रिक्टनि गोबां लिडारफोर नुजाफैदों प्रकाश सार आरो बेवहाय बनरगाव कन्स्टिटुवेन्सिनि दा इनचार्ज जुबिराज बसुमतारी सारआबो नुजाफैदों। दा दिनै जोङो माखासे दैदेनगिरिफोरनाव माखासे बाइट लादों बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन दाबावै। नोंथांनि चेनेलखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद जासिहरनाय थाबाय। औ जोंहा दासान्दि दाखालि नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जोङो बुथ कमिटि दानाय जादों आरो बे बुथ कमिटियाव अलरेडि जोंनाव आवगाय दाफुंजोबखाबायमोन खिन्थु जों बाहाय एसे कयजन मानसिखौ जोङो महिला मन्चनिफ्रायबो जों सोसनदेरदों बा जोङो पेरेन्टनिफ्रायबो जोङो सोदेरदों। जोङो दा मोनसे सेन्टारावहाय 30 जनिया 35 जनिया जोङो मेम्बार थिसननो हाबाय आरो बे मेम्बार थिसननायाव जोंहा जेरावबो जोङो 1 तारिख नभेम्बर 1 तारिखनिफ्राय जों स्टार्ट खालामदों। स्टार्टखौ जों जाहारबारियाव खालामदों फार्स्ट, सेकेन्डआव जोङो वेस्ट मालिगाव खालामदों, थार्डआव जोङो माबायाव खालामदों सिजौगुरि, ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट पाटगाव, ओमफ्राय आफलागाव, ओमफ्राय मैया अन्थाइबिल, दिनै बंसिगाव प्राइमारियाव। दा बे बुथ कमिटि दानायाव ओरैबायदि आङो फैनानै ओरैबायदि खुसि मोनदों गावखौनो एकदम ग्रेन्ड साक्सेस होनजायो। मानो होनोब्ला एकदम गोख्रों गोख्रों मावथिफ्रा ओंखारनानै बे बुथ कमिटियाव मेम्बारशिपनि थाखाय हाजु जाफैदों आरो बे मेलावनो जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरजानाय आलासि दंफैयोमोन। जोंहा दतमा समस्तिनि MCLA दा जोंनि इउथ बिपिएफनि आफादगिरि क'क्राझार जिल्लानि मानगोनां प्रकाश बसुमतारी देबा दंफैयोमोन आरो बेजों लोगोसे डिस्ट्रिक्टनिनो उमेननिफ्राय नुजाफैनाय आरो जेनेरेल सेक्रेटारि रमा छेत्री बायद'मोनाबो नुजाफैदों आरो गोबां बेजों लोगोसेयाव नुजाफैदों। बिथांमोनाबो जोंनि बे बुथ कमिटि दानायखौ नुफैनानै रोजा रोजा साबायखर होलांदों आरो गोजोननाय मोनलांदों बिथांमोना। बनरगाव कन्स्टिटुवेन्सि हिसाबै बिपिएफआ माबायदि स्ट्रं जागासिनो? बेथ' आं आवगायनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों जोबोद स्ट्रं जोंनि बिपिएफ दोलोआ हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोआ ओरैबायदि स्ट्रं जानानै दं। मानो होनोबा आङो नभेम्बर 2021 निफ्राय आङो नभेम्बर 5 नि 5 तारिखनिफ्राय आङो दायथ' लादों। हाग्रामा सारा आंनो दायथ' ग्रहन खालामनानै बे दिननिफ्राय आङो मावबोनायाव आं ओरैबायदि नुनो मोन्दों 13टा प्राइमारि दं जोंहा बनरगाव प्राइमारियाव। बे 13टा प्राइमारियावबो गिदिंनानै नुनो मोनबाय ओरैबायदि स्ट्रं रायजो राजाफ्रा महिला मन्चनिफ्रायनो बुं बा पेरेन्टनिफ्रायनो बुं बा इउथनिफ्रायनो बुं बा जोंनि BSUआनो बुं बा साफ्रोमबो दालाय जेसेबां जोंनि माइनरिटि सेलानो होन बा जेसेबां राजबंसि सेल जाबाय जोंनाव दा बा बाङालि सेल जाबाय जोंनाव दा, बेफोर गासिबो सेलफ्रानो दिनै ओरैबायदि सिथाबनानै दं। माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिनसो जानानै दं जोंनि बनरगाव समस्तिया दा। आरो जोंनिफ्रायथ' बिपिएफ दोलो हिसाबै बिराद स्ट्रंखा आरो प्लास पइन्ट जानानै दं नैबे सेलफोरखौ दानाय नङा जोंहा साबसिननिफ्राय साबसिन जानानै दङ आरो जोंहा माने खुनु पद्दायै जोंहा बाहाय दस्रा दोलोनि पक्कै जासिना खालामनांगौआनो गैया एस ए बिपिएफ हिसाबै आं बेखौ खाथां बुंगोन आरो। नोंथाङा सासे बनरगाव समस्तिनि दैदेनगिरि जानानै फैबाय थानाय इयुथ्सफोरनि थाखाय मा बुंनो सानो? आङो बेखौ मेसेज होनो लुगैयो जोंनि इयुथ्सफोरखौ जाहाथे जेरै दं दा स्ट्रं जेरै स्ट्रेन्डआव थादों बे स्ट्रेन्डआव थाबाय थाबानो जोंनि बिपिएफ दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलोआ फैगौ 2024 नि एमपि इलेक्शनखौ जोङो गाजा गोमजायै देरहागोन आरो बिनि उनाव नेक्स्ट 2025 नि काउन्सिल इलेक्शनखौबो जों गाजा गोमजायै देरहाहैनो हागोन। आंहा फुरा आसा दं जोंनि इयुथफ्रा जोंखौ बिराद मोजाङै सापर्ट खालामगोन। आंहा बेखौनो फुरा आसा दं, कनफिडेन्ट दं आङो। ओंखारबोबाय गाइस जायफोर बिथांमोना नायबाय रोजा रोजा साबायखर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।